अरां ओनसोलनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लादों रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय। फैगौ मार्च दाननि 21, 22 आरो 23 खालाराव खुंफुंजानो थांगासिनो दङ बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेंखनाव थानाय अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालि मोखाङाव फैगौ मार्च दाननि 21, 22 आरो 23 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंफुंजानो थांगासिनो दङ। जानो गोनां बे गोथार हाबाफारिनि गाहाय लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारिया दिनै मोनसे बाथौ धोरोमनि आसारखान्थि बायदियै गायसनजायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि गहिन चन्द्र बर', गाहाय नेहाथारि अखन नार्जारिया बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि जर'खा आलासि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारिया हाबाफारियाव बाहागो लानानै गोदानै लुफुंजानाय अरां बियाबनि बाथौ थानसालि आरो थानसालियाव हाबग्रा दरखङा बेखेवजागोन होनना अरां ओनसोलनि थाखाय गोजोनथाव रादाब फोसावनानै होयो। उदालगुरि जिल्ला 34थि बाथौ जे गौथुमनि कनफारेन्स बेजों सोमोन्दो लाखिनानै अरां बियाब बाथौ गौथुमनि सिलभार जुबलि, बे सिलभार जुबलिया फैगौ मार्च दाननि 21, 22, 23 सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो थाम-थिम खालामनाय जादों आरो बिनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि। जों आसा खालामदों गुबुन गुबुन आन्चलिकनिफ्राय फैनो गोनां जायफोर बाथौसाफोर, बाथौ सिबियारिफोर आरो जायफोर जोंनि नैबे ओनसोलनि बाथौ सिबियारिफोर बिथांमोनखौ जों जाहाथे धोरोमनि जि आदर्श, धोरोमनि जि बानि बेखौ जों रायजो राजाफोरनि गेजेराव मोजाङै बिलाइनो हागोन जों आसा खालामदों आरो बाहाय आर'ज जागोन बिश्व शान्तिनि थाखाय, सुबुं समाजनि थाखाय बाहाय मोजां आर'ज जागोन। जों नुनो मोनदों जे गोबां बर'नि अनगायैबो बाथौ सिबियारिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन सिबियारिफोराबो बेहाय हेफाजाब आरो मदद होनायखौ जों नुनो मोनदों आरो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो गुरैयै खावलायनो लुबैयो जे बाथौ सिबियारि नैबे ओनसोलनि जेसेबां दङ बिथांमोना जाहाथे फैगौ 21, 22 आरो 23 मार्च दानाव बयबो लैहोर लैहोर फैयो, आं बेखौनो गुरैयै खावलायो। गुबुन हारिनि अनसायनो हमदों। बियो धोरोमाव गुबुन गुबुन हारिनियाबो धोरोम लानो हायो आरो गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफोराबो दिनै बर'नि बाथौ बे धोरोमखौ दिनै अनसायदों। आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो, बिथांमोनखौ आङो साबायखर होयो। आलादा बिदि नङा, जोङो मोजाङै खुंनानै हरनांगोन आरो रुपाथि मावथायनि गेजेरजों दिनै थानसालिया ओंखाराखैमोन, थानसालिखौ मोजाङै बानायनायनि बेबस्था खालामदों, गेट बानायनायनि मोजां बेबस्था खालामदों आरो बाथौ सिबियारिफोरखौ मोजाङै धोरोमनि जि आदर्शफोरखौ फोरोंनाय बेनो जोंनि गुदि मन्त्र। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 34थि बोसोरसारि जथुमा आरो अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो नैबे अरां बियाबनि सिङावनो अरां बियाबनिनो बे गोथार थानसालि लांगोनायाव जोंहा सानथामनि हाबाफारि लानानै जागोन। दा बे गिबि सान आरो बिनि उननि खावसे साना अरां बियाबनि हाबाफारि सोलिगोन आरो नैथि साननि गेजेर साननि समनिफ्राय जोंनि उदालगुरि जिल्ला 23 आरो 24 बे 22 आरो 23आव बे हाबाफारिया जोंना सोलिगोन। अक्ट'आ 21, 22, 23, 22 आरो 23आव जिल्लानि जाहैबाय मार्च दाननि बे हाबाफारियाव जोंहा गाहायै आर'ज हाबाफारिया थाखाबाय। आर'ज हाबाफारिनि गेजेरजों धोरोमनि बोसोन, जोंनि धोरोमनि फोसावगिरिफोर गागि जायफोरा धोरोमनि थाखाय जोंनियाव आसारि बायदिसिना बिबान लानानै दं बिथांमोना बोसोन होगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनियाव उदालगुरि दुलाराय बाथौ गौथुमनि बे बोसोरारि जथुमायाव
जोंहा गोबां आलासिफोर बाहागो लाफैगोन गाहायै बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौबो जोङो बे जथुम्मायाव हांख्रायदों आरो बिथांजों लोगोसेनो जोङो हांख्रायनो सानदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौबो आरो बेजों लोगोसे जोंनि उदालगुरि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथांखौबो बेहाय हांख्रायनो हास्थायदों लोगोसे गाहाय नेहाथारिखौबो बेवहाय हांख्रायनायनि जोङो थि खालामदों बेजों लोगोसे जोंनि MLA MCLA बायदिसिना बिबानाव थानाय आरो धोरोमनि जोंनि गागि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय हांख्रायगोन आरो बेवहाय धोरोमारि बिथिङाव जोंहा गुवार आरो गोथौयै सावरायनाय बे हाबाफारिया जागोन। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ CHSL का प्री क्लियर हुआ फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लासा जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।